गुबुनजों दाजाथों आंनि मोजां मोननाया रावनोबो दाहरथों आंनि अनजालिखौ आं पागला जागोन आं जावलिया बोरगोन गुबुनजों दाजाथों आंनि मोजां मोननाया रावखौबो दालाथों आंनि अनजालुआ ओंखारबोथों थेवबो नों आंनि जाथारथों बुहुमा बेलथायलांथों आंनिनो जाथारगोन नों अनखावरि नों अनखौ नों होदावरि नों एमब्रा उपेले उपेले गाबबाय थागोन आं खुलुमै खुलुमै बिबाय थागोन आं खुद्रि खुद्रिनानै मन्दिर मस्जिद गिर्जायाव नोंखौल' मोनथारथों गुबुनजों दाजाथों आंनि मोजां मोननाया रावखौबो दालाथों आंनि अनजालुआ आंसो सहायनांगोन फुलुं बुथुरनि दै गुथुन आंनि गोसोखौ माजों हमथानो सोरजिगिरिनाव आं आरज गाबो नोंखौ सानै सानै आं अनखांबाय थायो साननायनि मिजिंआ जाफुंथारथों जाफुङाब्ला आवा फावा आं जानानै थानांगोन खुद्रि खुद्रिनानै गावखौनो आं हारसिङै फैमाल नों दा खालाम गुबुनजों दाजाथों आंनि मोजां मोननाया रावनोबो दाहरथों आंनि
अनजालिखौ आं फागोला जागोन आं जावलिया बोरगोन गुबुनजों दाजाथों आंनि गोसो थोनाया रावखौबो दालाथों आंनि अनजालुआ आं फागिलि जागोन आं फागोला जागोन आं फागिलि जागोन आं जावलिया बोरगोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै हो